साधारन जों बे सोरबा पार्टिखौ गोजोननो थाखाय एलाइन जानानै थानाय जों बेखौ लुबैया जाथिया बिराद गिदिर समस्या दं बे समस्याफोरखौ बुंहैनांगौ जों बेखौ लुबैयो जोंथ' बिराद आसा खालामो माने देरसिन माने जायगा होनब्ला माने पार्लियामेन्टआनो गणतन्त्रनि सबसे देरसिन जायगा पार्लियामेन्टआनो दा पार्लियामेन्टआव बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनिफ्राय साथाम गाहाम माने एमपि मोननाया बे जोंनि थाखाय बिराद माने गौरबनि बाथ्रा जों जोबोद मोजां मोनो दा पार्टियाव जोङो जुदि सोरखौबा मोजां मोनो मावनायखौ मोजां सोरबाखौ गाज्रि मोनोब्लाबो जों खिन्थु एक माने धारसे जोंहा जे एमपि साथाम मोनबाय जों बेखौ गोजोननाय मोनो मोजां मोनो जाथिनि थाखाय मावथों जाथिनि थाखाय मावनांगौ दिनै हा हुनि इसु दं जोंहा ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा दं बेखौ गोग्रोमै बिसोर बुंनांगौ ट्राइबेल बेल्टआव इसिबां इलिगेल इनक्रोचार दं बिसोर होखारजोबनांगौ बेखौ बुंनांगौ जों लुबैयो बर' रावफ्रा दिनै माने आसामाव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबायमोन बेखौ उथायफिनबाय 2000 माबायाव 22 आरोखि दा बेखौ दिनै आसामाव जेसेबां डिस्ट्रिक्टफोर दं बेफोराव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ खालामफिननांगौ बेनि दाबिखौ खालामनांगौ दा गोबां माने प्रब्लेम दं बेखौ जाहाथे जोंनि एमपिफ्रा माने पार्लियामेन्टआव बुङो बेखौ जोङो खावलायो बे जों साधारन जों बे सोरबा पार्टिखौ गोजोननो थाखाय एलाइन जानानै थानाय जों बेखौ लुबैया जाथिया बिराद गिदिर समस्या दं बे समस्याफोरखौ बुंहैनांगौ जों बेखौ लुबैयो